so guys माने जोंनाव मिथिखादों आरो नोंसोरो बाजै दंफैयो होननानै ओमफ्राय दायो बाजैखौ खानाय बोना होनो नागिरदों आरो बाजैखौ बोनो नागिरदों ना बाजैखौ बोनानै होनो फुनाखै दाबो जेबो गैया नायलांदो guys बोरमा गाइखेर दाखा नङा ओंखाम जाथिब्रा बे ओंखाम होदेरनांगौसोना खारायाबोलाय मोनसे एवगासिनो गाइखेर गोरलै आरो guys आंनि गोजाम रुमावनो बोखोन आरो माने रुमनि हालोदा एकदम सिनेरफ्राबो लाला लिला थेवब्लाबो नै स' बेयावनो माबागोन आरो ओमफ्राय बेखौ बिदिनो दोनगोन होननानै आं सिगाङाव बुंखादोंमोन ओमफ्राय माबासै आरो बाखिया माबा दायो खानाय लोबखांखाबाय दायो स्टार्ट जासिगोन सिनि खानाया सिगाङावहाय मोजांखासो नोंना बारा गयदै नंबावासो ना होमबाबो ओमफ्राय एसे आलदा जासिगोन आरो दायो खांबायनो दायो आंखौ गिरासिन गावदों नै बाजैया गिरास लाखायो नालाय मा सिन्देल सुख'लागासिनो खानाय मोजां जायानो होनलाबायबासो गालाजोब्बाय आं सुदोंमोन सोनो होननानै दै माबानानै दै मोनथियामोना ओमफ्राय गालाजोब्बाय दायो आरो सासेबाव जोंनि आब' आरो खानाया सेक्सन खालामथ'बाय ओमफ्राय बावदों आरो आं बिफोरखौ खिथानो खानाया गोलावथार लायदा दराफां दरा मोदोननि बोखाङाखै ओमफ्राय ब्ल ड्राइ खालामबानो बिदि जाखायो आरो नै फार्स्ट स्टेपआनो बोनाय बायदि नायनो हागोन दासो बोनो नागिरदों उन्दैफ्रा ओमफ्राय आयु नायजाखाया मनायाथ' ओमफ्राय आंखौ देखायनाङामोन आरो आयु जाथारदों बेहा नै बाजैया बाब्रिलासो मोनाया दंबावो दासो लोबदोंमोन खानाखै खानाया बोनो मोनाखै दासो बोहांहां दराफांलाय माबा बाजै आयौ मायाव हाथोखो बोनाय बायदि नुखाबावोसो ना बोनांलालै नोंना बोनायानो होनाय दाबो जाखाबाय रोजा नुखो ओमफ्राय बोबा दा गेसें माने बाजैना खानाया दा सेकेन्ड स्टेप मुलि फुननानै दोनबाय आरो जासिगोन बेदां बाजैना नेगासिनो बिसिनावसो फैनांबाय नै कारेन्ट गैया होमबा बिदिनो दोनसै ना बारा देलायग्राखौ खावसेल' हादों नै
कारेन्टआ जोंना ओमफ्राय दाबो फैयाखैदां ना कारेन्टआ मोननै दंबावोसो नै ओमफ्राय बिसोर साहा लोंहोजोब्बाय आंहा दासो जानाय ओमफ्राय नै बेसेयावनो गुमिया आब'खौ जोंहा ओंखाम ओंख्रि संनो नागिरदों मैथाखौ बेहा एरग्लिगोन ओंख्रिखौ बेहा संगोन मैथा जुबार बायदि मोनजालायबावोसो नै दासो फार्स्ट स्टेप बोखांदों आरो बेना सेकेन्ड स्टेप दंबावोसो मोनाथारबाय नङाबा खैला जाखो नै सयथा पटेट' नै इन्दिया ओंख्रि संदों नामा ओंख्रि सङाखै इन्दिया माबा खुसेंग्रासो गोथै हैदोंमोन माबा जाबाय दंबाय नै मैखुना आयाव मैखुन गेसा जोबसै दं दासो माबानो नागिरदों बेखा मुलि फुनबाय दायो स्टेप 2 जोंना बेनो लास्ट अखासो खोरोमदावलागासिनो ओमफ्राय लादुसो मोनजाबाय नै फाइनाल लुक गासिनो मा ओंख्रि ओमफ्राय खुसेंग्राया बाथोना आहाबो लांनांगौ सोरनि सिरिस लांगोन सानैनिखौबो ओमफ्राय मैखुनालाय मैखुना सङाखै नै दायो बाजैना जोब्बाय आरो बाजैया फार्स्ट टाइम मोजांखादोंना बाजै माबायदि मोनखो मोजां मोनबाय मोजां मोननानै बिमाखौ साइस नुबाय बाबु नावलाय मोजां नुबाय मोजां नुवाखै ए माथो लाजिबायसो ना नै दासो बेहा